बे समाव जोंनि गेजेराव दङ जोंनिनो मानिजाथाव ट्राइबेल राइट्स प्रटेक्शननिनो मानिजाथाव आफादगिरि लोगोसे बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि मानगोनां जनलाल बसुमतारी सारा जोंनि गेजेराव दङ। दा बे समाव जोङो बिथाङा रिटायार्ड IRS दा बिथां गेदेमानिफ्राय जोङो दिनैनि बे समाव माखासे बिटिआरखौ लानानै गोबां खोथा जोङो मिथिनो मोनगोन। बे समाव जोङो सारनिसिम जोङो माखासे सोंलुखौ लानानै सारखौ जोङो रायदावनो सानदों। गोदानै दाजानाय बिटिआर गोरोबथानि सायाव सारा मा बुंनो सानो? बे गोरोबथा जानायखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोनो, हामलायनाय मोनो आरो बिनि दारै समाजाव बा जोंनि माहारिनि गेजेराव सुख सान्ति जाफैगोन होननानै आं सानो। ओंखायनो आं बे सुक्तिखौ बे माबाखौ गोरोबथाखौ बरायो। गासैबो संगठन आरो केन्द्रीय सरकार आरो असम सरकार आरो बिटिसि सासन बेखौ आङो धन्यबाद होयो। बिथांमोननि गोसो गोरबोनि मोजां साननानै सान्थि लाबोनायनि साननानै बे सुक्तिखौ खालामहोनायखौ आङो साबायखर होयो। बेवहाय बिटिआरआव हा हुनि माबादि रैखाथि मोनगोन ट्राइबेलफ्रा? ट्राइबेलफोरनि हा हुनि रैखाथिया बिटिसि जानाय बा बिटिआर जानायनि आगोलनिफ्रायनो दंखायो। बे प्रटेक्शना आसाम सरकारनि लेन्ड रेभिनिउ रेगुलेशन एक्टआवनो रोखा रोखानो दंखायो। जि जायगानाखि ट्राइबेल एरिया, जि जायगायावनाखि ट्राइबेल मेजरिटी, ट्राइबेल अध्युषित जायगा, बे जायगाखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक होननानै मोनसे अधिसुसित जायगा माने गभर्नमेन्टआ बे आयेनावनो दोनखादों। बे आयेन मथे जि दिननिफ्राय बे अधिसुसना जादों बे दिननिफ्राय बे जायगायाव नन ट्राइबेलफ्रा हा हु बायफैनो मोनला, हा हु लाफैनो मोनला। बिनिखायनो बे माबाया हा हुनि रैखाथिया बे बिटिआर जानाय बा बिटिसि जानायनि आगोलनिफ्रायनो दंखायो। दा बेखौ सरकारा इमप्लिमेन्ट खालामना होआखै। बे इमप्लिमेन्ट खालामना होयैखायनो बेबायदि असान्ति बा आन्दलन बेबायदि जाबाय थादोंमोन। दा ओमफ्राय बे असान्ति जानाय खारना जाबाय बे नटिफाइड हायाव, ट्राइबेलफोरनि नटिफाइड हायाव गुबुनफोर साग्लोबफैनाय। बे साग्लोबफैनायखौ आयेन मथे होखारनांगौ होननानै गभर्नमेन्टआबो गावसोरबो सोर माबा बेदखलकारि बिनि लिस्टखौ बिसोरो बानायखाबाय। बानायनानै इमप्लिमेन्टसो खालामाखैमोन, होखाराखैसोमोन। बिनिखायनो दा रिसेन्टलि हाइ कर्टआव मोनसे अर्डार जाबाय। बे अर्डार मथे जायखौ सरकारा निजे माबा बेदखल होननानै आइडेन्टिफाइ खालामबाय, सिनाक्ट होबाय, बिसोरखौ होखारथारनांगौ होननानै एभिक्सन खालामनांगौ होननानै हाइ कर्टआबो अर्डार पास खालामबाय। दा हा हुनि रैखाथिया जिहेतु आयेनावनो दंखायो, बेखौ बिटिआर जाबा आरोबाव माने मोजाङै पालन खालामगोन होननानै, मोजाङै माने रैखाथिनि राहाखौ लागोन होननानै आं आसा खालामो। गामि सोसननाय आरो दानख'नायनि खोथायाव मा बुंनो सानो? बे सुक्तियाव मोनसे क्लज हिसाबै लादों। बिटिसिआव दानि बिटिसिआ
ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ लानानैनो बिनि हानि माबाखौ सिमाखौ थिग खालामदोंमोन। बिनिफ्राय माबा सेर सेर कन्टिगुवास जायगा हिसाबै सिक्स सिडुल दानायाव बे कन्टिगुवास जायगाखौ लानानै बे माने ट्राइबेल नङै एरियाखौबो लाफाजोबनाय जादों। बा ट्राइबेल नङै एरियाखौ लाफानायाव जाय माबाया जायगाया एसेबो ट्राइबेल गैया, सासेबो ट्राइबेल गैया, बे एरियाखौ दानख'नो नागिरनाया बियो थिगैनो दङ। माबा ट्राइबेल जिहेतु ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव ट्राइबेलफोरखौ थानायनि माबा खालामदों आरो बेनिफ्राय बिनि बाहेराव बिसोर थानो मोनो आरो बिसोर थानो मोनैया बिसोर ट्राइबेल बेल्ट माने सिक्स सिडुलनि बिथोराव थानो ना जिहेतु सिक्स सिडुला ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन, दा ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसनाव बिसोर थानो ना बिसोर जेनेरेल एडमिनिस्ट्रेसनाव थानो बेखौ बासिना लानाया बिस्रा अधिकार दङ। दा बे हिसाबै बेखौ बिसोरनो दानख'नानै होफिननाया बे माने बे सुक्तियाव बेखौ मोनसे बुजाबुजि ट्राइबेल नन ट्राइबेलनि बुजाबुजिजों खालामदों होननानै आं सानो। बियो माने गाज्रि नङा। थेवबो जाय मानसिया सिक्स सिडुल ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव हाबनानै थादों, बे हाबनानै थानायफ्रा नन ट्राइबेलल'बाबो बिसोरो दा माने बे गामि दानख'नायाव बाहाय गोलैनाय नङा बिसोरो। दा बिटिसिनि बाहेरानि जिथु माखासे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सोसननो गोनां जायगाफोर दङ, बिनि सायाव सारनि मोन्दांथिया माबादि? जिहेतु बेयो ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन जागोन, बेवहाय बे सिमाजों दानि सिमाजों कन्टिगुवास नांजाबनानै थानाय गामिफोरखौ ट्राइबेल गामिफोरखौ सोफानाया बियो माने बे माने सुक्तिनि बे सुक्तियाव प्रभिजन होनाय मथेबा माबानांगौ, बे मोजां जानांगौ, बेखौ खालामना होनांगौ। जिहेतु बे नन ट्राइबेलफोरखौ बे माबानिफ्राय दानख'नाय जागोन, ट्राइबेल माने बे एरिया एडमिनिस्ट्रेसन ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसननि जायगानिफ्राय बेखौ दानख'ना होनाय जागोन। बे ट्राइबेलफोरखौ बे ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसनाव सोसनना होनाय जागोन। बेनो बे गोरोबथानि मुल उद्देश्य होननानै आं सानो आरो बे जानांगौ। गासै बे ट्राइबेल एरियाफोरखौ जोबगोन बादि आसा खालामनो हायो नामा सार? बेयो सुक्तिनिनो माने मुल उद्देश्य बेयो। बे जिहेतु बेयो माने नांजाबनानै थानाय बे माने दानि बिटिसिनि माने ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसननि एरियानि माने सिमाजों बे नांजाबनानै थानाय, बे नांजाबनानै थानायजों बे कन्टिगुवास एरिया हिसाबै नांजाबनानै थानाय एरिया हिसाबै बेखौ लाफाजोबनाया बे माने सुक्तिनिनो बे मोनसे आयदा बेयो। थामथि गोरोबथानि उनाव फैगौ इलेक्सना एप्रिलाव जागोन होननानै बयबो मिथियो। दा बे बिटिआरनि जिथु गिबि इलेक्सन, बेयाव सारनि बिबुंथिया मा? जिहेतु दा सोलिबाय थानाय जा सासन खालामनाय एरिया बेखौ बिटिसि होननाय जायो। गतिके थांनाय इलेक्सना बेयो बिटिसि एरियानि इलेक्सन। दा नेक्स्टआव फैगोना नैबे गोदान माने गोरोबथा मथे बिटिआर इलेक्सन जागोन। दा बिटिआर इलेक्सनखौ जानोबा बे भटार लिस्टखौ थिग खालामना लाग्रोनांगोन, भटार लिस्टआव थिग खालामना लाग्रोनांगोन आरो एरियाखौ थिग खालामना लाग्रोनांगोन। बे एरियाखौ थिग खालामनानै भटार लिस्टखौ थिग खालामबासो बेखौ बिटिआरनि बे गोदान इलेक्सनखौ खालामनाया मोजां जागोन। रोजा रोजा साबायखर थाबाय बे समाव सारा गावनि बेसेन गोसा समखौ जोंनो बे समाव होनायनि थाखाय। गोजोन्थों सार।